हेलौ रायजोफोर, आङो मैयाबो दाख्लैबो बुंदोंमोन ना दावहाया इन्डियान आरो पाकिस्ताननि गेजेराव जागायसिगोन होननानैहाय। दा दावहाया थांनाय मोनानि हरनि 1:30निफ्राय जागायबाय। पाकिस्ताननि सरखारजों अमा बुन्दा बायदि फिनानै दोनजानाय उदखारिफोरखौ मैया जोंनि भारतनि फौजिया, भारतनि सेनाया थांनानै 9थासो केम्पखौ उरायहैजोब्बाय। आरो बेयाव 100 जननिबो बारा उदखारिफ्रा मुंख्लं जादों होननानैहाय मिथिनो मोन्दों। बेजों लोगोसे मेन उदखारिखौ थुलुंगा होग्रा बिनि न'खरा गासिबो दंस'। सासेल' थालांबाय आरोखि। बेबा मान थालांबावखो, बेबो लावलान जायोमोन साला सुबाना। आरो दिनैहाय पाकिस्ताना उल्था फिननाय होदों। आरो मा फिननाय होदों बिसोरो? जोंनि भारतनि फौजिजों गावलायनो जालायनो बिसोरहा दम गैया। मा खालामदों बिसोरो? पाब्लिकखौ टारगेट खालामदों। जोंनि भारतनि आर्मिया मा खालामदों? जाय उदखारि मानसि गाज्रि मावो बेखौसो टारगेट खालामदों। नाथाय बिसोरनि गावनाया मा दिनैहाय पाब्लिकखौसो टारगेट खालामदों, सिभिलियानखौसो टारगेट खालामदों। आरो ओरैबायदि सैमा सुथियाना बिसोरो। थांनाय एप्रिलनि 22 तारिखआव बेलगामाव जानाय जाथाय, बेवहाय गोबां हिनजावफ्रा सिन्दुर खोमोरनांदों। दा बिनि थाखायनो बे दावहानि मुंखौ दोनदों जाहैबाय अपारेशन सिन्दुर। बेनो रायजोफोर। आरो नोंथांमोना गासैखौबो मिथिजोबखासै, नुगासिनो दङ ससियेल मिडियानि गेजेरजोंनो, निउसफ्रावनो। इसेबां खोथा बुंलायनांगौ गोनांथि गैया। आरो एसेनोसै रायजोफोर। जय हिन्द।